Hey guys, welcome back to my new vlog. So guys, Angni godan moनसे video nontonखौ बयखौबो बरनाय थाबाय. So guys, दिनै So guys, आंनि YouTube निफ्राय first payment आ आंनि एकाउन्टआव हाबफैबाय. So बिनिनो एसे shopping खालामनो थांनो नागिरदों आङो. आंनि कारनि shopping नङा, आंनि आइनदो बाबानदो थाखाय माने आंनि first income नालाय. So आंनि बिमा बिफानि थाखाय माबा मोनसे गिफ्ट लानानै सानदों. So दायो थांगोन रंनियाव थांनानै एसे shopping खालामनोसै. And नोंथांमोनखौबो जोबोद thank you guys. आंखौ बिदि support खालामनो थाखाय आरो बिदिनो support खालामगोन होननानै आं आसा खालामो. Thank you. So दायो थांगोन आङो दायो फार्स्ट आं हटेलाव थांग्रोगोन हटेलाव थांनानैसो आङो थांगोन शपिंनि थाखाय आंजों थांगोन मामुनि दा आंजों थांफाया इयो दायो दसे थानानै थांगोन इयो ओमफ्राय आदिया न' साफा खालामगासिनो दायो मामुनिया थांगोन आं थांग्रोनोसै ओमफ्राय दायो नोंथांमोनखौ लोगो मोनगासिनो So guys, So guys, जों दायो थांनो ओंखारबाय बाजाराव ओमफ्राय मामुनिया दासो मोनफैदो आरायतायानो जालायलांबाय इमान लेट खालामना फैदोयो दायो जों थांसै स्कुटिखौ लांसै पुनादानि स्कुटि बाइकखौ लांलिया माने बाजाराव स्कुटियासो मोजां जायो नालाय बुस्थु लानो होननाय ओंखायनो थांसै दायो थर' स्कुटि लांसै जों दायो बायथ' हेलमेट लायालै गरम जासोदो रोंनियावलाय मा हेलमेट लानांगौ आरो nah जोंनि रोंनिया बेसे समायना जोङो थाव सोग्रोनो फैदो थाव गैया आखामखौ जों गारिया Gari may betul sini. Kata ni gari. Kita nang ada shop kita nang. Bukan di gari nalai, may betul sini. Obo kita di mana? Oi, matang pala ako So guys, dama na yung ayun takay doon lang sige nulan sanbay kay baba na daguro mutun bed na half sat man silang sik kay mamu pinjau thang na sige na mamu jaga na pinjau thang na iba mare baki pun baka kamu mau sige sini baba udah ayun dan salang siar na sekarang ini sih kay baki pun mau So जों दायो शिव मन्दिर मोनफैबाय इयावनो लानोसै मबा मा दख'ना लागोन फाइभआव लादो आरो So guys जों दायो नैखो लानना सानदों आइनि थाखाय माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे बेखौनो लानोसै बैसागु मोसानायाव गानथोंसै गेजेर आंबो गानसिगोन आरो बाबानि थाखाय लानोसै हिला यार लोग नीला ते कापूर सुरनी ले जी लगे ले नो बॉय ये दिन कैसा पट ले लो तो नहीं है वो कैसा पट जी लगे ले लो बस किन जी तो किन जी फुल्ला फुल तो भाई बड़े खबर है Ani begini lagi. Aruna saya mana lagi? Narang aja di. Gini sebelah ya Nadia. Ayo kita sapat kena.
मोजां नायनानै Ini kisah pot ini mai. Mana patla? Ini kisah pot. 안녕하세요. Macam mana kisah pot? मोजां नुदों ओं मोजां नुदों Ini aku zaman no? Ini aku. Siapa lakukan gue? Kamu keluar juga dia, bantu dia, सरकारी dia mana bersih dia. Kamu ini lagi ngantar kan? Itu 150. itu सरकारी buat dulu mati sini. ya. बढ़िया होगा एकदम। भाई भीतर जाके करी ना, एकदम फोटो बनाइए एकदम हमारा एडवर्टाइज कर दीजिए दुकान का। Nah. Marin deh. Nanti baik kena. Dah. ये दोनों दीजिए. तो बढ़िया आपको भी देखना है। सर, असम बोलो देखना है क्या? Itu cuma. फोटो? 150 किलो। So. Ay, pulau bar. Ibin macam deh, chicken ibin. So guys, ukuran dokana, Sip Mundir ni bray. Ini Sip Mundir dengar, bray cing bus stand dengar tempo stand, bus stand macam tempo stand. Ini bray, repai mana? Ini dokan kepas nunggu na, turning on na. So, repai mana bray ni sera. Pura ya bot komono ye. Boro buji bay no pura? Hah? Buji na bay? Salam. Nakapay dong na, try dari baban pakai lansi, baban pakai satan. Oi baik sih orang ni, betul. knock nama Kita pun dah lepas. ada kokon dua gandar Formal mana hat cuti di mana? Dia borong mahal lah. Hadi boleh sih. Solis lagi boleh saya kot lagi. Kot mana yang bisi kot noh? Solis ada kot. Solis ada. Mana? Solis 40. Noleh harus change kori lah. Udah hat lama nak. Bukan lagi. Bukan pura dak. kokon macam mana Kalah mana mana? Aida biji kalah orang tak betul kumla. Sen. oh eke deh Itu kurang house sale. Google. Kamu cerita lah. Mana ni tu? Maybe half, maybe full. Akai juga. half nang baiklah full nang baiklah Itu boleh. Itu dah boleh rasa. Iya bisi. Kenal mesti. Agak mana empat lah. sama. Sama tu kita lodo. Itu loh. Ini kalau tu mesti lagi. Sorry saya lagi. Price tu mili le juta aku belum. Dukan nam tu kiasi, dukan nam tu ada na? For you. For you. Deh. So, jeng dayo for you dukan aku ada Sip Mundir ni kacau na rena. Icing berapa batai? Tanah cing berapa batai? Left side je ya rena. So, view ada. Kain kamu nak pergi nak view. Muzang sat mana? Ada ese. Kamu nak ini? Mana nak? Mau dua. Thuốc lỏng này, tôi đừng có thuốc lỏng, cái này là thuốc lỏng mới trả này. Đấy mà là cái gì? Mamunya thangsikan dulu, angga mobile dokono garnane, anak mobile dokono sekam dengan pennya, angkat tundus ya, sampai mamu thangsikan di salah nih.
हाबा जानो थांगोन नै ओंखायनो थांग्रोसिगोन रिक्सा मोनाबा आरो फैफिनबानो जाबाय So guys, दायो आं हटेल मोनफैबाय ओमफ्राय बाबानि गिफ्टखौ दायो न'आवनो थांनानै हैसिगोन ओमफ्राय आइनिखौ लाखिदों आङो बाबानिखौ मामुनिनि आखायाव हरफाबाय न'आव थांनानै हैसिगोन हराव ओमफ्राय आइनिखौ दायो आइया फैगोन ना हटेलाव होमनिया होसिगोन नोंथांमोननो आइया माबोरै रिएक्सन होयो आं नोंथांमोन देखायगोन स' दायो दसे थाथ'नोसै आइ मुं फैबाथाय आं भिडिअ बानाय नै मामुनिया न'आव थांनानै aku फैफिनबाय नै टेम्पुआनो खाराखैनो टेम्पु जना थाबाय होननानै बरनानै खारफिनबाय हटेलाव ओमफ्राय दा साउन्ड जागासिनो आं फैगारना फैनाया आं बिदिनो एसे जाफानो साउन्ड जानोसै ओमफ्राय आइयाबो मोनफैसिगोन ओमफ्राय आइ मोनफैबा गिफ्टखौ होनोसै चिकेन चाउमिन So guys, आइमो मोनफैबाय ओमफ्राय बाबाबो फैदो मामुआ न'आव थांदिया हामदो गिफ्ट नङाबा सलाया थांफासिगौमोन न'आव दा बाबाबो फैदो बाबानोबो गानसै इयावनो हाबा जानो थांनाय बिसोरो पुरा देलायना फैदो मालाय मा शपिं लाबोसोदो आंनिफ्राय आंनि फार्स्ट इउटुबनिफ्राय गोमोसो गाननांगौ बैसागो गिदिर गानो नामा ओइ होदोथ' मोसानायाव बैसागो न'आव मागारि बुङो अननानै होदो दख'ना ब्लाउसबो नांबावगौमोन होमबा मा दख'ना हिल' लायो नामा आखाइ सुबाय थादो मौ सुदो Oi, cibai. Hah? Apa? Babanya bensin. Bensin. Ya lah, mau plastik dong. Nah, solan plastik. Maile. Angni YouTube breakfast payment mengenai gift. Ang solan namun nak. Beli gift menang. Makan itu. Solat tu solat tungsi na solat mak. Pilih sini ada. Ibu nengi rekang ni. Hei, betul kan dengan solat. Solat tu solat mak jangan menjaga. Maksudnya. Berada angni YouTuber mana YouTube family berke subscriber berke mabung bendabung. बयखौबो माने धन्यबाद जासिनाय थाबाय साबायखर थाबाय दा आंनि फिसाजोआ दिनै इउटिउबार खामै दिनै फार्स्ट माने पेमेन्ट मोननायनि माने गिफ्ट होदो मोनसे प्राइज हिसाबै फैसा बुङा गतिके दा बि नैबे माने माबा हिसाबै गिफ्ट हिसाबै सला होदों बहुत धन्यबाद थाबाय साबायखर होदों आरो बेबायदि आरो मोनबाय थागौथों आरो आगबारिथों बेखौनो आं गासै दिनै नैबे इउटिउबार नायग्राफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ खावलायहरो गले गले जाहाथे नै आंनि फिसाजोनि माबाखौ जाहाथे नायबाय थायो बेखौनो आं नोंथांमोननि सेराव गुरैयै खावलायहरबाय जाहाथे आरो गोजौआव थांनो हायो बेखौनो आसा खालामबाय गोजोन्थों Thank you. Tali bajao. Oke, nung mau bukan? जेबो बुंनो हाया रोङा आं Baru kali. Bung, mau sih. Thank you na bung subscriber berke, angni subscriber berke. Isirni kan itu nung dah gift mun bena angni perai, angni fast income. Dokna babu tuh hudun nang dah bung. थेंक इउ रायजो राजाफोर आंनि फिसाजोनि इउटिउबखौ माने साबस्क्राइब खालामनाय कारणे साक्सेस खालामनाय कारणे थेंक इउ ओमफ्राय जि आरो खायसे देलायगासिनो ओइ दख'ना गानगासिनो इबो थांगोन हाबा जानो ओमफ्राय आं दायो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै एन्ड थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय for being here बहुत बहुत धन्यवाद